बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि फारसे जौगालांहोनांगौनि थांखिजों थांनाय 10 अक्ट'बरनिफ्राय आइएसपीएल आ मोजाङै मोजां खुंफुंजागासिनो दं आरो बे फुटबल खुंफुंनाया फैगौ 23 अक्ट'बर खालारखालि क'क्राझार जिल्लानि साइ क्लाबनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। थिग दिनैबो बिजनीआव गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल भार्सेस लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव मोजाङै मोजां जानानै थाङो। गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला 0 आरो लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला 5 गल मोननो हायो। जाउनाव लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला 5 गल फारागथियाव देरहासार मोननो हायो। बेयावनो बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमाया बुङो दि आइएसपीएल खौ बिटिआरनि 90% सुबुंफोरा सापर्ट खालामदों। 17 बोसोर सरकाराव थानानै जौ जुवा ड्राग्स एन्टि ससियेल खामानिफोरखौ लोब्बा थानानै समाजखौ गुबुंले खालामबोनाय VPFनि दैदेनगिरिफोरा बेखौ सापर्ट खालामनो हायाखै। इंटर 6 शेड्यूल फुटबल प्रिमियर लीग बे फुटबल प्रिमियर लीगखौ जोंनि नर्थ ईस्टनि मोनजि 6 शेड्यूल बा अट'नमास काउन्सिलजों जथायै जों जा बादायलायनाय खेल होदों बेखौ जोंनि बिटिआरनि 90% होननानै बुंद्रायबाबो गोरोन्थि जानाय नङा सापर्ट खालामदों। किन्तु 10%आ जायफ्रा BPF सापर्टार थांनाय 17 बोसोर बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टजों लोब्बा थानानै समाजखौ गुबुंले खालामनाय जे BPFनि दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनै बेखौ सापर्ट खालामनो हायाखै। जायनि जाहोनाव बे इंटर 6 शेड्यूल फुटबल प्रिमियर लीगनि जा पस्टारफोर बेखौ बिथांमोना बिसि होदों आरो थोंजोङै बाक्सायाव BPFआ जे बिसिजों इनभल्भ दङ बेखौ जों प्रमान मोननो हाबाय। जेखियानो जायाथों समाजाव गुफुं आबहावा सृष्टि खालामनो थाखाय गेलेमु बिफानखौ जौगाहोनाया बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्रा। मानोना नोंथाङा राजखान्थि भाबैयानो जा बा इडुकेसनेलियानो जा मेन्टेलि जुदि जों शार्प जानोब्ला कम्पिटिटिभ मुगायाव जों जुदि बाहागो लालायनोब्ला फुटबल बा जिकुनु गेलेमु बिफानखौ जोङो जौगाहोनाया जोंनि थाखाय गोनां मावनांगौ हाबा। बेनिखायनो आंनिफ्राय बेक्तिगत भाबै फैगौ जोंनि जा सेमि फाइनाल जानो गोनां खेलाफोर दङ फुटबलनि बादायलायनाय बे जोंनि इंटर 6 शेड्यूल फुटबल प्रिमियर लीगखौ बेवहाय आं बेखौनो खावलायगोन जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जेरावहाय मेक्सिमामानो 90%आनो सापर्ट खालामदों, जेराव फैगोन माने सेमि फाइनालावबो मैखोमैनो बाहागो लानानै मानसिफोरखौ इनकारेज होगोन। थांनाय 17 बोसोराव जोंनाव जि कालचार जालांबाय ड्राग्स एडिक्शन बेनिफ्राय जुवा जौ बेनिफ्राय उन्दै बैसोआवनो हाबा जानाय जि कालचार BPFआ बानायनानै गालांबाय बेखौ फोजोबस्रांनो थाखाय जों बयबो आखाइ हमलायनानै आवगायबोनांगौ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।